मानो ओंखारोखो labai ना जाखांबाय रिखांबाय ओमफ्राय गोलांखांबायबो हेल' लोगोफोर खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोना बे आंनि दिनै गोदान भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो जायफोर गोदाननि भिडिअ अननानै साबस्क्राइब खालामनानै होलां आरोना लोगोफोर सापर्ट खालाम आंखौबो मा होनो अननानै बयबो सापर्ट खालामलायदो थाबैनो 1K खालामनानै होदो लोगोफोर नैबे दुखियाखौ आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होनो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर गोदानै फैनायफ्राव अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आंबो सापर्ट खालामफिनगोन आरोना लोगोफोर ओरैनो फिसा ब्लग आरोना लोगोफोर आङो भिडिअ लाबोथारासै नालाय ओंखायनो दिनै बानायनो सानबाय बानायबाय आरोना लोगोफोर आङो ओरैनो लोगोफोर आं दिनै मा खालामो मा मावो माबायदि थायो बेखौनो दिन्थिगोन आरोना लोगोफोर आंनि दिनैनि सानसेनि थानाय जानायखौ आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर गुड मर्निं दायो फुं आरोना लोगोफोर जा गरम खालामबाय फुंनिफ्रायनो नायदो ओमफ्राय बिनानावा जोंहा मा दामबाय थादों दोलो दामलाय नायनि आया आया ब्रो लाखुमालायो दामलाय लोगोफोर ओमफ्राय जोंहा माइ लामनो नागिरदों आरोना गरम नालाय मा होनो सान्दुं दुंदों मोजांनो सान्दुं दुंथारदों आरोना मा होनो बोखाबाय जिरु बोखाबाय दा हाननांसिगौ आरोना लोगोफोर दाथ' बहुद गरम जाबायना गरम बोथोर नालाय ओमफ्राय मा होनो दाउ दैबा बिराद दाउखुमाय जायोना दाउनाव ओमफ्राय दाउनि थाखाय जाहोनाय बिदि बानायना दोनदों साल दाउखुमै फोराननानै दोनदों आरोना बेखौ बिदै दैनायखौहाय होनानै होबानो माने दाउखुमैया आराम खारखायो आरोना ओमफ्राय बेखौ फोराननानै दोनखाबाय नै ओमफ्राय बिदिनो माबासो नायनि र' गैया खौसो नागिरबाय थादोंमोन हरै फारौखौ देखायनो दे नोंसिना बिदिनो न'फ्रानो जाला फारौना बोरैबा जाजोब्बाय ख'आनो लोगोफोर बिसोरनो दाउखौ देखायनो नै ओरैजाय मोननै नैबे दैबाय आरोना लोगोफोर एसे दैबा नैयावहाय आरो गैया फसाया ख'खौनो फसाया बानना होबाबो नै हांसो दैदेनो मादो बेलाय ओमफ्राय नै ओरैजाय बे दाउदै दैनानै दङ नैबे ख'आनो गाज्रि जाजोब्बाय नै हांसो मासे दाउसा थैनानै दङ नै जाराव दाउसा थैदों नै खफैलाय न' सिङाव माबायाव नै गन्द्रा सिङाव नै ओरैजाय हांसो गोरलै दोनो आरोना लोगोफोर नै बेयावबो ख' दंमोन ख'खौनो माबा ख'आवनो उन्दुजोबोसो नोंनिसोनदां नामा एसे गदोंसो आंखौ जि रागा जोंलायलायबाय दैदों खोमा मासेल' नङा हा मा बैनियावबो दंबावो बबे थैनाया आरो बबाव थैलायखो ए सोरनि दाउआ थैलायखो एदावनाय जाबाय ओंखारबोगोन मालाय दैनो माबादों खोमा खदाल लाबाय नालाय लांफै मानै फैबाय दाउब'बायसो मानो ओंखारोखो मालाय गगौ मोनो फबसिगोन आरोना जारुवा जोंना जारुवा बाब जि बार बारखादों नै लोगोफोर जि मोजां बार बारदों खानाया आंना खावनै जाखायो
सायबाय नै बेखौहाय हास'नि लोगोफोर नै गलाप फुल आरोना लोगोफोर नै इदि राननायखौ हास'नांगौ आरोना ओमफ्राय आं बेखौ हास'नोसै बेखौ हास'नानै गारनांगौ गोदान खिलिफिनखायो मालायनि आराम बरिया नै बेखौबो हास'निखौ मोजां बारना दंथारो नै जेबो माबादोंमोन हाय लोगोफोर नै दे माइ हानोसै आरोना लांबाय माइरं गथ'फोरनि माइरं फैबाय बिमाखौ नुला जिरायनो हो जायगा जारौ रानजोब्बाय फुनो हाया फुनहाम जाबायना Siyempre. Đây हानखांबाय आरोना माइखौ बिरनानै होखांबाय ओमफ्राय लोगोफोरनि आङो फुल साफा खालामदोंमोन आरोना माने फुल साफा खालामदोंमोन आरोना आङो नै बार गानायफोरखौ बुस्रिजोब्बाय आरोना आङो राननायफोरखौ नै जेबो बारफ्रुजोबखादों मैखुन मोनदों जोंहा नै सायगासिनो आरोना बिनानावा एनावलाय मा सायदों मैखुन सायदों मैखुन सायदों ओरैजाय बिमायाबो सायगासिनो ओमफ्राय ओरै बबि फैनानै दंफैयो हाय होनलाय हाय देलाय हाय होननांगोन नो बबि फैनानै दंफैयो गय खावदों हाय होन हाय होन दे हाय हाय इस होनलायबावा होनलायबावा मालाय हाय होनलायबावा दे हाय होनलाय ओइ नाहरलाय सोर बिलाय इयो सोर Labai labai ba ayo apa ini jamek ba apa ini Bye. Alah, oh mampu mak. Ye. Mak. Coba mak. Oma tu nak apa? Coba mak pun dengar. Aduh kaki. Kaki. Nak. Buri baba. Apa ini baba? Saya. Saya. नै जि गोबाव जाबाय दासो सायखांदों बिराद गोबाव सम नांगौ बेखौ सायनो सायखांजोब्बाय आरोना नै दायो मा होनो आधा केजि फवासे मोनदों आरोना मादै मोनावसो बेरदों इयो जि मोजां मोजां बेरखादों ओमफ्राय मालाय फानगोन आरोना ओमफ्राय जोंहा एसे लाबोबाय जोंहा बायदोंना मादोंथाय बाजिसो लाबोदों आरोना लोगोफोर बबियाबो दं दाबो
दा संनोसै भाजा गोखै होनानै भाजा संसै आंखौ मायदि नायदों भाजा ओंखाम ओंख्रि संसै लोगोफोर गुड आफ्टारनुन जाबाय नै बेखौ भाजा एवगोन दे ओंखाम ओंख्रि संसैलां ना मा होनो लोगोफोर सानसुनि ओंखाम ओंख्रि संसै दायो टाइमा जाबाय 10ता आंनि फिसा ब्लगखौ नोंथांमोना नायलाबायदो आरोना लोगोफोर आं गोबाव जाथारबायमोन भिडिअ हगारिया ओमफ्राय दिनै हगारनोसै आरोना लोगोफोर ना मा होनो नायदो बरिया सान्दुं दुंखादों लोगोफोर दहाय बेफोरखौ बुफिननानै नै सिबदिया आङो जि सान्दुंखा मोजां रानखासिगोन नै ओमफ्राय दाउ होग्राया दाउ नायो आरोना नैबे बिथाङा रे नायलाय दिब्रा आयु रागा जोंबाय आयु मबाइल नायनो बिदोंमोन आरोना नै ओमफ्राय रागा जोंबाय जोंना बिनानावा आयु जाहाबजोब्बाय आयु ए बिदि थायो सोरबा दाउफोरना नै गोलाव दान्दा खाना होखाबाय आरोना होनांगौल' दाउ फैबाथाय नावलाय नाहरथारा संसै आरोना आङो संनायखौलाय मा दिन्थिबाय थानो आङो संलाबायनोसै ना गरमथार आरो भिडिअ लाबाय थानो बालायलाङो एकदम भिडिअखौनो लाबोनो बाग्रा जाबाय दाना माबा उन्दु थाग्रासो जाबाय ओमफ्राय सामफ्रामबो उन्दु आमाय लोगो मोनसिगोन उन्दुबाय थायो ओमफ्राय बासै भिडिअ लानोनो बासैयो जेबो हगारस्राला आङो फेसबुकआवल' दामानि हगारबाय थायो आरोना एसे जानला मोनला ओमफ्राय इउटुबावथ' हगारनो बासै मा जाखोथाय गावनि खामानिखौनो होसोनो बायो आरोना लोगोफोर अलसिया जाबाय बिराद अलसिया जाबाय लोगोफोर बे अलसिया बिराद गाज्रि बेयो ना अलसिया हुदाया बिराद गाज्रि अलसियाजों जाना लासिगोन आङो बिराद अलसिया जाबाय नायदो ओमफ्राय ओरैजाबो जि दाखोरसिनाव सिरिखायो ओमफ्राय दायो आं संनानै ओंखाम ओंख्रि संनानै लानोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो दोनथ'नोसै दाहाय देख्लायबायनोसैलाय आरोना लोगोफोर हाय लोगोफोर जा गरमखा आरोना जाखांबाय एरिखांबाय ओमफ्राय गोलोमखांबायबो ओमफ्राय दै जादों आरोना आं दुगैबावाखैसै ओरैबायदि गरम ओमफ्राय गरमबाबो दुगैथ'वाखै आरोना आङो मा होनो सान्दुङा एसे माबाबावथों आरोना नै बिराद सान्दुंबाव आरोना लोगोफोर एसे माने मा होनो थान्दा जाबावथों आरोना एसे गुरै जाथोंसै सान्दुङा ओमफ्राय दाहाय थान्दा दुगैनानै लानोसै आरोना लोगोफोर माबा हाखु दुगैबा आरो गरम जाफिनो ना दाहाय एसे थान्दा दुगैनोसै आरोना लोगोफोर आं दसे गोलांदोंमोन नै मेगना बुथेजोब्बाय बिमाया जोंना मा बानायगासिनो नायो जाबाय माबैसे दाउ थागोन माथामल' हांसोजों थाफायो आरो माथामा लुखांबाय बानायखांबाय खिनायाव इसिना इदिबाबो जाखायो मोजांसो जादों थाया थाबाय बिसोर गोजौआव थाग्रायानो हाय लोगोफोर दुगैखांबाय नै थान्दानो दुगैबाय आं देलाया दै जेबो आं सिम्पोल थाखायो एकदमबारे सिम्पोल ओमफ्राय मैथा बांगाल खानो फैदोंमोन मैथा बांगाल गैला मैथा बांगाल आं नायनोसो फैदोंमोन मैथा बांगाल खानायखौ मोनानि खाजा बुथुमसै माया मोनामखो उनथिंलाय मानो लाइट जोंबाय बायखो माथो आंनावलाय मोनामोबा Looking at the flower, a superpower. Pretty little baby, a super baby. नै दासो मोदोमदों आयौ भगबान आयौ हांसो दोनोना आयौ हांसो खि मोनामदों हाय आंनि दिनैनि ब्लगा एसेयावनो जोबसिगोन लोगोफोर
दहाय दुगैखांदोंमोन आङो दुगैखांनायालाय खिन्थु भिडिअ लायासै आरोना आङो माने मादो जिनो रुनानै जानोसै आरोना लोगोफोरखौ ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आं एसेयावनो दोनसै आरोना लोगोफोर बाय बाय मोनाबायना लोगोफोर मोनानि नै मिटां गालबोफिनबाय दे बिदिब्ला आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअखौ नायनानै थादो लोगोफोर बाय